लोगोफोर दिनै आं मोनसे ब्लगिं खालामबावदों बेयो जाबाय जिगनि नोंथांमोना नायनो हागौ नै ब दंफां दं बेबादि दंफाङा जोंनिजोंबो दं आरो आङो खिबुनजों दिन्थिनायसै मारै नुदों नोंथांमोना नुहोदों हनै बेफोरावहाय जिंखा बहाय फुलकफि नानानथा सब्जिबो मावो नाय दैया मोजांथार हनै नाफ्राबो बावहाय नाफ्राबो गेलेयो बाज्ल'बायो गोसो जायो नाफ्राखौ हमो नाथाय हमनो हाया आरो नै आलाय आरननि गारिया नोंथांमोना नुदों गाखोनोला फैनो हागौमोन आलाय आरननि गारि बियो आलाय आरननि गारि आलाय आरन बुङोबो रोंलायलांले सरि मोजांथार बाव जायगाफ्रा नाय लामाफ्रा नाय दैफोरा नाय खोलो खोलो सुदेम बार बे जायगाया मा एसे समायना रमायना बेंगलरनि जिगनि जायगा बियो लोगोफोर जेरैजोंबो मैगं थाइगं जेरैबोजोंबो दाउमा दाउसा दै दोला दोल कुचु बेसे समायना जमिफ्राखौ दिन्थिनाय जायो बे खिजुर नै आरो हायाखौ नाय नै गोगोम मोजां बनि हाया नै खिजुरा आरो बियो बे जायगाया बेलासियावहाय गिदिङो मोजां आरो नै बेहा खिजुर बिलाइया दाउसेन बासाया नाय नोंथांमोना दाउसेन बासा बियो नै खिजुरारियावहाय लादों दाउसेन नै दाउसेन बासाया दाउसेन बासाया हनै गामियावनि ला हमहैनायसैमोन आङो बेखौ थुख्लायनायसैमोन गुबुन जायगायाव थुख्लायनो हानाय नंले नङाला बुजागोन आङो दानिया फैदो लोगोफोर आं थांफिनायसै आंनि जायगायावहाय फल' खालामदो आरो आं दहाय गोजाननिफ्राय दैयाखौ दिन्थिदों नै बहाय दैया नाय आरो हनै नुहुरदों नोंथांमोना बहाय ना हमदों हनै जोंलाय बनि मानसि नङा नायाखौबो हमा नोङो नोंथांमोना बे न' गोजौखौ नुहुरदों बियो जाहैबाय कम्पानि आरो बिनि जे गाहाय न'खौ नुदों बियो लेआउट मालाबा आं बे जायगाखौ थांनानै नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना आंखौ फल' खालाम दानो आं थांफिनायसै जे जायगाजों फैदोंमोन आङो गावनि लामाजों सुरु खालामनायसै फैदो लोगोफोर वाव मजा थान्दानो बे जायगा आरो बे समावबा बे बेलासिनि टाइमावबा मोजां बे जायगायावहाय आं दा दङ बेलासिनि टाइमावबा मोजां मोनो बखालिनो लामाफोरा गुसु बारनो गारि घरा बहाय बिसि गैया अनलि बहाय मानसिफोरा गिदिङोबानो फैयो ओरैनो टाइम पास खालामो गावनि माइन्डफोरखौ फ्रेश खालामनो थाखाय फैयो आरो जोङो गावनि रुमफोराव थायोब्ला जोङो दिमागफ्रा मोजांथार जाया वाव फैसा दंला बे न' बे हायाखौ बायलायलांनायसैमोन आं फैसाबो गैथारा मोखांखौलाय दिन्थियाखैसै दे आङो लोगोफोर नोंसोरनो मानो होनब्ला आङो इंलिश मेकार जादों एसे बाबु इंलिश मेकार आरो मोखांखौ दिन्थिनानै खालामाब्लाबो आंखौ मानसिफ्रा बुगोन रायनोबो हागौ बेनिखायनो आङो मोखांखौ दिन्थियाखैसै थांसै आङो दिनै आङो थाबायनानै फैदों गारिजों फैयाखै मानो होनब्ला गारिजों फैयोब्ला खुनु इन्टारेस्ट गैया थाबायनानै फैयोब्लासो मोजां मोनो खुनु इमारजेन्सिबो नङा जोङो अनलि जोङो गिदिङो फैदों आरो बे जायगायाव हनै फुलकफिया नाहरदो फुलकफि बेसेबा मोजां जादों बिबारबो जायो बहाय हाफोरा नाय जोङो गामियावबा लकेल नाखौ मोनजाया जोङो बेंगलरावबो लकेल नाखौ मोनजायो नाहरहरै हनै मानसिफोरा जिरायनानै दङ दा मानसिफोरा गैले थांबाय बांसिनानो नाया गेलेदों हनै नाया मारै गेलेदों
थ' लोगोफोर नोंसोरो आंनि भिडिअखौ नुबाय मारै नुदों अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोला लाइक खालामो दाबाव आरो शेयारखौबो खालामना होदो लोगोफोर आरो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो थ' आंनि ब्लगिंखौ बावनो फोजोबबाय बयखौबो लोगोफोर बाय बाय